दा आंनि इनफरमेशना बिसिमल' जे गावलायलायनाय जादों, दंफां दानहैदों, गावलायलायनाय जादों। बे गावलायलायनायाव थैबाय, सासे मानसि थैबाय, फुंखा बसुमतारी थैबाय होननानै आंनिसिम रिपर्ट सफैदों। जेबो फोथायाबा नायनो हाग्रा जायगाखौबो नायनानैसो थांनानै एकदम डाइरेक्ट गावखाना नायना गावखानायखा खर' गावदों मानसिखौ नाय गावलायनाय नङा बियो एकदम गावलायनाय नङा बियो नायनो हागोन सारना नायनोबो हागोन जायगाखौ मिथि। हेलो एवरीवन, वेलकम टू माय चैनल। सो गाइस, आशा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं, इसोरनि आंबो मोजाङै दङ। ओमफ्राय लोगोफोर, आङो नै मैया जानानै थांनाय जाथाय रायमना नेशनेल पार्कनि बागै एसे फंनैसो बुंनो सानदों। बांद्रायबो गोबाव बुङा। ओमफ्राय जोंहा बिनि बिमा बिफाया मा बुंदों बेखौ एसे खोनासंलांबानो जाबाय। भिडिअ क्लिपखौ होगोन आङो। जाथाया बोरै जानाय आरो काहानिया बोरै जानाय A to Z मिथिगोन आरो बे भिडिअखौ नायबानो। ओरैबायदि दुखु नांथावना दायनिगिरियानो जाबाय दे होनबाय। मानो गावथारनांगौ बेखौ? गाव गावनि जायगायावनो सेफटि गैयै ओरैबायदि नालाय बिनि जायगायाव गुबुन जाथिखौ गावथारमोनलाय मा खालामजागौमोन दायो? बहुद साननो गोनां बेयाव आरो दुखुनि बाथ्रा दङ। दा जोंहा दायनिगिरियानो जाबाय दे, ओमफ्राय बेखौ गावथारनायाथ' आयेननि एसे बेरेखासो। दायो साजा होनांगौ बे दायनिगिरिफोरखौ। हाजारखि गिदिर मार्डार केसानो जाबायानो जा, होनबाबो गावथारनाय बिदि माबा गैया। ओमफ्राय गावलायलायदों होनदों। बिसिनावथ' नों आं बायदि गामियारि ओनसोलफ्राव नर्मेल मानसिफोरनाव बोरै सिनाय थानो गावलायलाबायनो? आंनिबाथ' बे इम्पसिबोल, माब्लाबाबो थार जानो हाया बे खोथाया, आंनि साननाय मथेबा आरो। आं जिखिनि नुहुरदों बिसिनि बिमा बिफा आरो न'खरनि कन्डिसनखौ नायनानै। लोगोफोर, आं बांद्राय गोबाव बुंबाय थाला। नैबे भिडिअ क्लिपखौ न'खरनि मानसिफ्रा आरो रायजो राजाफ्रा मा बुंदों नायलांबाय थाबानो जाबाय अननानै। आंनि फिसालाखौ दिनै एकदम जेबो दाय गैया गारा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया गावथारबाय। दाययानो गैयामोन, दंफांबो लायाखै। आं बिराद दुखु मोनबाय। दिनै फिसाला सासेल'मोन आंहा, फिसौ सासेल'। दिनै आंनि फिसालाखौ गावथारबाय बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टआनो। आं बिसोरखौ साजा होनो लुगैयो आरो आङो। साजा होनो लुगैयो। औ, आंहा दिनै बिराद खहा जालांबाय न'खराव। आंहा फिसाला सासेल'मोन, रावबो गैला दा। मालाबाफोर थांबाय बायोमोन नामा हाग्रायाव? थाङामोन। खौरां बिजोंफ्राव नुनो मोननाय जादों दि फरेस्टजों माखासे नारा नाथा जानायनि गेजेरावसो बेबायदि जाथाया जादों होननानै। मा फोरमायनो सानो? फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया थांनानै दाय गैया गारा गावहैबाय। खिन्थु बेखौ गावलायदों होनदों बे नङा, एकदम थगायदों। थगायनानै बिसोरो फाव फान्दायनो सानदों, नङा आरो बियो। बिसोरो नंखाथारा। आंनि फिसालाया बिदि अस्त्रबो दैनो रोङा, जेबो लाङा, सिखा रुवाबो लाङा। ओरैनो बियो बिमा बिफानि सायाव जानानै उदां उदां बेरायो, थाङो। जेबो होना जोङो, फिसाला सासेल'खाय। दा बिनि बिसिखौ सोर नायगोन? जोंनि बिहामजोखौ। आरो फिसौ सासे दङ जोंहा, बे फिसौखौबो फोरोंनाय फेदेरनायाव हेफाजाब नांगौ। बेसेबां फरायगासिनो दं गथ'आ? देग्लाय क्लास 2आव थांबाय। उन्दैसो, हौवासा। जाथाया बोरै बोरै जायामोन? जाथायाथ' मथा मथि आंनि फिसाला आरो बिहामजोआ पिकनिक स्पटआव दखान होयो। पिकनिक स्पटनि माने बेवहाय न'खरनि एसे उसुबिदानि थाखाय, सोलिनो थाखाय एसे जा गरसे गरनै खामायनो हायो, बिनि थाखाय दखान होयो। बे दखानाव आंनि फिसाज्लाया आंनि बिहामजोजों सम सम एसे हेल्प खालामहैयो आरो ना। हेल्प खालामो। बेजों लोगोसे एसे फ्रि सम मोननायखाय खिजानि दैलामफ्राव बेरायदोंमोन। दैलामाव बेरायनायावनो बेबादि घटना जाबाय आरो। माला जाया? बे मैया 3 थारिख ना, 19 थारिख ना? मैया 28 थारिखआवहाय बे घटनाया बेलासिनि 3 बाजियाव जानानै थांबाय आरो। आंनि बयबो मिथिगौ आंनि गथ'आ बेबायदि दुस्थ' नङा आरो बेबायदि फां फुं मावनानै जाग्रा नङा। मानो होनना बुङोब्ला आंनि गथ'आ सासेल' गथ' आरो बेहा बिसि दं आरो बिनि फिसा दङ। बेफोरखौ फोथांनानै लाखिनायनि राहा लामा
जोङो जिन्दागिनि थाखाय बेफोरखौ खांलांनांगौ फेदेरलांनांगौ फोरोंलांनांगौआव आंहा जोबोद उसुबिदा जाबाय। बुंनो थाङोब्ला आंबो बोराय बैसो जाबाय। दिनै न'खरखौ सामलायनांगौआव न'खरखौ बेबायदि मोनसे थांनानै थानायनि राहा लामा बुथुमनांगौआव आंनि थाखायबो एसे असम्भब जाबाय ना। बिनि थाखायनो आंनि फिसाला जे गोथाङै थायोमोनब्ला आंनि न'खरखौ सालायलांनो हायोमोन आरो गथ' गथायखौ फोरोंनायाव फोलावनायाव न'खर मेनेज खालामनायाव जथेस्थ' आङो बेखौनो आसामोन सासेल' बिसा हिसाबै। दा बे सासेल' बिसायानो जुदि बेबायदि अनागारिहाय बेबायदि दुष्ट मानसिफोरनि आखायाव जिउ गोमायोब्ला आङो बेखौनो सानदों जाहैबाय जाहाथे बे फिसाला गोमानायनि आंनि गथ' गथाय एबा आंनि बिसौफोरखौ फोरोंनायाव आरो आङो बिहामजो सासे दं बेखौ जाहोनायाव लोंहोनायाव दिनै रान्दि जानानै थांनायाव बेहाबो दुखु दङ। साबेसे फिसाला दं? सासेल'। 5 बोसोरनि। बे हाग्रायाव माब्लाबाफोर थांबाय बायोमोन नामा समफोर बियो? आंनि फिसालायाथ' हाग्रायाव फ्राय थाङो होनना बुङोब्ला मालाबा लोगोफोरजों जुदि मैगं थाइगं नागिरनाय बेफोरबायदि माबा मोनसे मैखुन बायदिसिना बेफोराव गोबावजों खनसे थाङो बेनो आरो। नोंथांनि फिसालानि सायाव अजद होनायखौ मा बुङो? आंनि फिसालानि सायाव अजद होनाय मानि दा माखासे एसे सिगाङावनो मिडियायावहाय जों नुनो मोन्दों बे मोनसे गावलायनाय काउन्टार जालायदों होनना बुङो। बेथ' एकदम थगायनाय नंथ्रा बियो। दैलामबारियाव बेरायनो थांनाय मानसिया मालाबाबो बे पिकनिक स्पटआव हिनजावजों एसे हेल्प खालामनो थांनाय मानसि थाङा गावलायहैया बेवहाय। बे दैलामबारियाव बेरायदोंमोन माबा मोनसे साम' खांख्राय नागिरदोंमोन सम्भब। दा नोंथाङा सोरखौ दायनिगिरि सानो? आङो दायनिगिरिया माने आङो दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय आं बेखौ बुंनो हायो आरो बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टना। खिन्थु फोथायाबा नायनो हागोन जायगाखौबो नाथांसो थांनानै एकदम डाइरेक्ट गावखाना नायना गावखानायखा खर' गावदों मानसिखौ नाय गावलायनाय नङा बियो गावलायनाय नङा बियो आंनि फोथायाबा नायनो हागोन साबा नायनोबो हागोन जायगाखौ मिथिनो हागोन निजेबो नियायनांगौ जाय गावग्रा बेखौ नांगौ जोंनो नांगौ जोंनो नियायनांगौ बिनि फिसा फिसौ भबिसतनि थाखायबो नांगौ जोंनो गासिबो नांगौ जोंनो जों दा अमा नङाना जोंनो मानसिखौ नायनानै नांगौ जोंनो मानो जेल बानायदों हमना लांनाय बे जाथायनि थाखाय जोङो दुखु फोरमायो बे ओनसोलनि जानानै जिहेतु घटनाया हाग्रायाव बे सोरमांगानि एसेल' 100 मिटारसो बिथोराव जादों घटनाया। दा मानसिखौ हमनो मोनदों बिथांमोना लांनांगौमोन रेस्ट खालामनानै आयेननि बेबस्था खालामनांगौमोन खिन्थु बिथांखौ बेबायदि अन्याय भाबै गावथारना गालांबाय आरो गावथारना गालांनायनि उनावबो बेनि जेबो रिपर्ट बिसोर खालामाखै। दा दिनै 24 घन्टा मैया मोना बेलासिनि 3टा आरो दा 3टानि बारबाय। दा बेखायनो जोङो खावलायदों जोंनि बिटिसि सरकारनि मान गोनां जोंनि दैदेनगिरिफोरखौ जि खोथाफोरखौ जोङो मिडियायाव नुदों ससियेल मिडियायाव बे नंखाय बेवहाय गावलायनाय माबा मोनसे जेबो थासारि जायाखै। बेवहाय बिथांमोना हमनो मोनदों आरो हमनानैनो गावदों हमनानैनो मानसिखौ गावदों फुनानै बेखौ गावनाय जादों। दा बिनि फोरमानफोरखौ दिनै दा नुनो मोनबाय बिनि डेड बडिखौ दा लाबोबाय। दा बेखायनो जोङो खावलायदों बे ओनसोलनि जानानै जोंनि मानगोनां बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे बिनि बेबस्थाखौ लायो आरो बिथांनि न'खराव फैनानै जाहाथे मोजाङै खबर लायो डिटेल्स खबरखौ लायो आरो बिनि थाखाय जाहाथे माबा मोनसे क्षतिपुरन जोङो खावलायदों। जाहाथे बेहा गथ' दं सासे आरो हिनजाव दं आरो न'खराव बिमा बिफा दं। बेखायनो जों खावलायदों जोंनि सरकारा जाहाथे बिनि न्यायखौ जाहाथे होयो न्यायखौ जाहाथे बे न'खरा मोननो हायो बिथाङा मोननो हायो। जों बेखौनो दिनै रायजो राजानि जानानै खावलायहरनाय बे रखम जेबो जायाखै बेबायदि गावलायनाय जेबो गैया बिसोरनि आखायाव जेबो हाथियार गैया। बिसोरो जास्ट आखायाव दंफां लायनो थाखाय सिखा रुवा लाना थांदों बेल' ना गावनि दायखौ दोनख'नो थाखाय दिनै माने फरेस्ट डिपार्टमेन्ट गावदों होनना बुंलाबायनाय बेथ' जाखाथारा नंखाथारा रावबो बिसास खालामा बेखौ बे बानायनाय बे गावखौ डिफेन्ड खालामनो थाखाय बानायनाय। दा एथ' जुदि हिर'ब्ला बे बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ एथ' हिर'ब्ला नोंसोरो थाख्लायाव ना बेसोर गावथारबाय हेमन्थआव गावथारबाय बिनादफ्राव बेथ' प्रमान जाबायना बेनो नोंसोरनि हिर'इक माने माबाया फरेस्ट डिपार्टमेन्ट माने फरेस्टखौ रैखा खालामग्रा फरेस्ट डिपार्टमेन्टनि खामानिया बेनो हिर' बिसोरो हरै मा जाखो थांनाय 17 तारिखनि फेब्रुवारियाव बे रुनिकाटा बे मानेखौ फरेस्ट डिपार्टमेन्ट फरेस्ट अफिसखौ एखे दोले बोले फैनानै सावफैबाय
सिलाय रोगालायनानै एखेबारे सिलायखौ लानानै थांबाय सावबाय बहा थैनानै दंमोन बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि हिर'आ खिन्थु दा हिर'ना बहा दंमोन मानो जेबो खालामादिया सोर गावथारखो सोरनि सायाव मानो एक्सन लाखो बोरो माथो नायगार एखेबारे मटर बुख्रुबदों अफिसाव बुख्रुबदों अफिसखौ लुट खालामलांदों सिलाय सावदों सेस माने रुनिखाता फरेस्ट अफिसार धंस मा खालामदों बोरो माबा मोनसे खालामादों माबा मोनसे जादों दा दिनै गावनि फिसा बर' फिसाखौबा एखेबारे दाय होयै गावथारनाय गावनि बर' फिसाखौबा एंकरेज खालामदोंसो हाग्रायाव थानो मोना सिगियो बिरादनो बर' फिसाखौबा बर' फिसाखौ ओंखारनो नागिरो खिन्थु बे हाग्रायाव जे एथ' मानसि दिनै हाबनानै दं बे बाहेरानिफ्राय दिनै माने झारखन्ड हाबनानै थाफैनाय झारखन्डआव थानो जायगा गैला बेयाव इन्डास्ट्रि खुलिनाय मानाय जायगा एखेबारे रानसाव जायगा आरो मावबादिनि उपद्रुब बे मावबादिनि उपद्रुबाव पुलिस मिलिटारि उपद्रुबाव दिनै थानो हायैनि गोबां मानसिया बेयाव खारनानै थाफैबाय दा गोबां मानसि असिनाखि मानसि दं बेयाव भाषाबो रोङा जोंनि माने बे जायगानि भाषाजों मिलाया हाबनानै दंफैयो बिसोरखौ माबा मोनसे खालामदों थांनाय 17 तारिखनि जायनाखि घटना फरेस्ट बुथुमनाय बेनि उननिफ्राय कत' रायजो राजाफ्रा बुंदोंमोन जोंबो बुंदोंमोन जेसेबां इलिगेल भाबै बाहेरानिफ्राय हाबनानै थाबाय दं बिसोर आइडेन्टिफाइ खालाम बेखौ थाबनो आइडेन्टिफाइ खालामनाय सिनाक्त खालामनाय बिसोरखौ थाबनो इभिसन खालाम होखार होनना बुंदोंमोन मा खालामदों बोरै मा खालामखो माबा मोनसे खालामदों जेबोथ' खालामाखै बरंस बिसोरनो ना हा होनोसै बेस्थ' दा हासो नांगौ बिसोरनो हासो नांगौ बेनो जाबाय जोंनि सरकारा बेनो जाबाय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि माने हिलिक स्पिरिटआ बेनो जाबाय मा खालामखो बोरो बे 2000 माने जायनाखि 6 जायखि फरेस्ट डिवेलप्स एक्ट बे आयेनखौ इमप्लिमेन्ट खालाम होनना जों बुंदों बेखौ इमप्लिमेन्ट खालाम बे 2006 माने फरेस्ट राइट्स एक्टनि जायनाखि माने धारा बे धारा बादि इसिबां नन ट्राइबेल मानसि दं बाहेरायाव हाबनानै थानाय बिसोरखौ माने इलेक्सन खालामहर होखार जों बेखौ बुंनो हादों आरो बर' फिसाफोर बे जायगानि थागिबि फिसा 6 शेड्युला जोंनिनो बे जायगानि जों फिसा हाग्रा बंग्रायाव थाहैबाय सोरबा बेखौ नोङो एडजास्ट खालाम सोरखौबा बेखौ होखारनाय बाथ्रा बुंबाय थायो बेखौ सिगिबाय थायो 2006 सिम बर'फ्रा जायफ्रा दंखायो थाबाय थानो हो ओमफ्राय सोरबा बिदि बाहेरा जुदि सोरबा दंब्ला बेखौ एडजास्ट खालाम 2010 सिम नोंसोर थानो हो जेरावखि गैयाबो हाग्रायाव थानो हो जायहा खुनु लस जाया जों बे बाथ्राखौ बुंनो हादों फरेस्ट डिपार्टमेन्टजों रायलायबाय थादों जोङो ओरै बर'खौ टारगेट खालामबाय थायो बर'खौ टारगेट खालामबाय थायो बर' फिसासो दंफां दानो बर' फिसासो हाग्रा एवो बर' फिसासो बे रायमना माबाखौ नेसनेल पार्कखौ सिफायो बे गासैबो माने बर' फिसानि दायजोब खिन्थु गुबुन फारसेबा माने रायमना नेसनेल पार्क माबायाव नेसनेल पार्कखौ सिफायजोब्बाय हाग्रा सिफायजोब्बाय बेखौ नोजोर होआ गावजों गावबा बिराद मोसा मालायजोंबा दाउसा हिर' बे दिनै दा EMनि बाथ्रा बुंनाय खोनादों माबा गावलायदों होनना बुंदों हरखरि गावखौ डिफेन्ड खालामनाय गावलायदों जोंना फरेस्टनि EMआ गावलायदों होनना बुंबाय लासिं सिं बे एखेबारे फरेस्ट डिपार्टमेन्टनि माने माबाखौ दायखौ दोनखोमानो थाखाय बे बुंबाय आरोखि बे डिफेन्ड खालामनानै बुंदों बियो गावसोरनि दायखौ डिफेन्ड खालामनो थाखाय गावसोर बासायनो थाखाय बुंदों बेखौ माने मिथिगौ गावसोर मिथिखागौ जों बयबो मिथिलायगौ जे रावबो बर' फिसाफ्रा बिदि गावलायनाय रावबो मेन्टेलिटि गैया रावबो बेरोखोम साहस गैया बेखौ मिथिगौ बिदि मिथिसेयावबो दिनै गावसोरनि दायखौ दोनखोमानो थाखाय दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआ EMआ जोंना बुंबाय माने गावलायदों आरोखि एनकाउन्टार जालाया गावथारजादों होनबाय लासिं सिं जोंनि EMफ्रा जोंनि लिडारफ्रा बे रोखोम गावजों गाव बानायलायनानै गाज्रि खामानि एनकाउन्टाराव थैदों होनलायनाय बिराद लासिं सिंथार आरोखि बे संग्रामनि जाय नेताफोर संग्राम नेताफोरनि खुगायाव समायनाङा आरो जायफ्रा BTC माने काउन्सिल सालायगासिनो दं एथ' खस्थ'जों मोननाय थै गारनानै मोननाय गोबां सेक्रिफाइस खालामनानै मोननाय बे सेक्रिफाइस खालामनाय BTCआव जिरायनाय मानसिफ्रा बेबायदि गावनि फिसाफोरखौ फेब्रिकेट खालामनानै बानायनानै नंखाय स्ट'रि बानायनानै दायनिगिरि खालामनानै बिदि एखेबारे मोनसे ब्रुटाल किलिंस कल्ड ब्लाडेड मार्डार बे खालामनायखौ जास्टिफाइ खालामनाङा आरो बेखौ निन्दायै धिक्कार खालामो जों आदसा रायजो राजा नोंथांमोन जोंहाथ' नैबे जाथायनि सायाव गुवारै बुंना होबाय रायजो राजाफ्राबो सापर्ट दङ आरो नुनायबो दङ देगनो गासिबो आरो न'खरनिफ्रायबो ओरैबायदि बेखेवना होबाय दा जाथायाथ' जानानै थांबाय ओमफ्राय थैनायसिम थांबाय बेबायदि जाथाय जानाङामोन बा मानसिखौ हमनानै बा जेलाव लांनानै माबा मोनसे आयेननि बायदि साजा होजागौमोन ओमफ्राय बेबायदि गावनाया मोजां जायाखै जोबोद दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय दा बियो ओमफ्राय जोङो थाबैनो बे दायनिगिरिखौ साजा होनांगोन बा नियाय नांगोन आरो जोंनो बेनिखायनो जों रायजो राजाफ्रा गासिबो स्ट्रं जानांगोन स' लोगोफोर आं बांद्राय गोबावबो बुंनो सानला भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय लाभ इउ टु अल बाय बाय